सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथायनि दिनै नैथि सान। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुम नावखाथानि बियाब बाथौ थानसालियाव सानथामनि हाबाफारिजों 15 मार्चनिफ्राय खुंनाय रुफाथि मायथाइ फालिथाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथायनि दिनै नैथि साननि हाबाफारियाव लाइमोनफोरनि गेवलां सावरायमेल खुंनाय जायो। सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि नेहाथारि बिलिफां बर'आ सामलायनाय बे सावरायमेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' लाइमोन आफादनि आफादगिरि रजेन बर'जों लोगोसे सुक्लाय सेरफां ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बेनि उनाव माइनाव आफादनि आफादगिरि भानुमति बसुमतारिया सामलायनाय माइनावफोरनि गेवलां सावरायमेलखौ बेखेवनानै होनाय मिरु माइनाव आफादनि बारग' नेहाथारि रुमिला कसारिया धोरोम सिबिनायजों लोगोसे नखर संसार दानायाव आइजो माहारिनि बिबान आयदानि सायाव खुंनाय सावरायमेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि कृष्णकान्त बर'आ। थारैनो सुक्लाय सेरफां दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनिखि सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ फोरबो खुंथाय बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोनगिरि महरै सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोम गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे लाइमोन सावरायमेल खुंदों। बे हाबाफारियाव फैनानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो जिथुनिखि बानजाय आफाद बिथांमोना मोजां अर्गानाइज खालामदों आरो जोङो लाइमोनफोराबो बयबो गोसो खुसियै दिनै सेमिनाराव एटेन्ड खालामदों, मोजां नांदों। लाइमोन गोहोनो बयनिख्रुइ गोहोसिन होनना बुङो। लाइमोना जुदि साननाय हनायफ्रा जुदि गोथों जायोब्ला समाजाबो गोथों जायो होनना बुङो। बे बेलायाव बिथांमोननिसिम माबायदि खावलायनाय? थारैनो लाइमोन गोहोआव माने जोबोद शक्तिबान। माने लाइमोन समाव जोंहा सानखांथायनि पावार जिथुफोर बे माने गोबां स्ट्रं थायो। दा गतिके बेखौ गोबां दार्शनिकफोराबो बुंदों। दा खोथाया जाहैबाय मा धोरोम बिथिङाव दिनै जोंनि बाथौ धोरोमाव जिथुनिखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो जेसेबांखिनि लुबैदों बेबायदि जों मोननो हायाखै आरो बेबायदि लाइमोनफोरखौ मोजां खामानि मावनो थाखाय माने धोरोमखौ आलाम लानानै मोजांनि फारसे दावगालांनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै नाजागासिनो दङ। दिनै सुक्लाय सेरफां बियाब आफादा लाइमोनफोरखौ लानानै जिथु सावरायमेल खुंदों बेवहाय जोबोरैनो गोजोनदों आरो लोगोसे बिथांमोनखौ आङो आंनि बिबुंथियाव बुंनाय जादों जे लाइमोनफोरा जुदि गावनि सानखांथायखौ बे पावारखौ मोजां खद बेबहार जुदि खालामोब्ला थारैनो धोरोमनि गेजेरजों जुदि जोङो थांनो हायोब्ला धोरोमनि जिथुनिखि खान्थिफोर आखरे आखरे पालन खालामलांनो हायोब्ला जोङो श्रद्धा भक्तिखौ मोननो हागोन आरो श्रद्धा भक्तिया बाङोब्लानो मानसिनियाव आखल गियाना सृष्टि जागोन आरो बे आखल गियानखौ जोङो दिनैनि तारिखाव फर्मेल इडुकेसनाव जोङो स्कुल कलेजफोराव मोननो थांनाया एसे गोजान जादों। दा गतिके जोङो धोरोमसालियानो मोनसे मरेल केरेक्टारखौ दानायनि मोनसे इनस्टिटिउट जानानै फैदों दायो। दा बेखायनो जोंनि बाथौआरि लाइमोनफोरखौ जाहाथे बेफोर गियानखौ आकर्षण खालामना लानो हायो बा सोरजिनानै लानो हायो बिनि थाखाय जोङो लाइमोन आफादा खावलायगासिनो दङ आरो दिनै जाय बिथांमोना बेवहाय बाहागो लादों लाइमोन हिसाबै निस्सय बिथांमोना जुदि आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि आखरे आखरे पालन खालामनानै जुदि बिथांमोना नखराव बाहायगोन गावनि जिउआव जुदि बाहायोब्ला थारैनो बिथांमोना जौगानो हागोन बेखौ आङो मिजिं खालामदों। सासे खुदियाखौ माने उन्दै समनिफ्राय जुदि धोरोमनि जुदि गियान होनांगौब्ला बांसिनै बिहोमा थायो माइनाव आफादनि बिमा महरै हिसाबै। थारैनो सासे खुदियाखौ जिहेतु जोङो धोरोमनि गियान होनांगौबा नखरानो जादों खिक्षार कथ्याथुलि होनना बुंदों नखर आरो बे नखरनि गाहायलायानो जाबाय आइजो जेरै बिमाया गोबां बिहोमा दङ बेवहाय। गतिके जोंनि धोरोमनि गासैबो आसार खान्थि निति नियमफोरखौ बे नखराव
जेब्लानोखि माने गथि सिबिगोन आरो गावनि खुदियाखौ सानफ्रोमबो बे गाव सिबिनायजों लोगोसे खुदियाखौ लाफाबाय थागोन धोरोमसालियाव लागोन धोरोमनि बोसोनफोरखौ खुदियाखौ फोरोंगोन अब्लानो थारैनो अबभियासलि माने सासे गथ'आ सासे धोरोमसुला जानायनि लामा मोनगोन आरो बियो अराय सम माने मरेल केरेक्टारखौबो दाना लानो हागोन लोगोसे मोनफ्रोमबो दिगाव बियो माने गिदिरनि प्रति श्रद्धा इसोरनि प्रति गिनाय पाप पुण्यनि खोथाखौ मोनथिगोन आरो बेबायदिखौ खालामनायनि मुख्य दायित्वआनो जाबाय जोंहा न'खराव बिमा बिफा